थांनाय फेब्रुवारि दानाव आसाम सेबा बर्डजों खुंफुंजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावनाय जाबाय। सिगांनि समफोरनि बादिनो देग्लायबो बेबादिनो क'क्राझार इउएन एकाडेमियाव फरायसाफोरा फिन मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ लाबोनो हानानै फोरोंगिरिजों लोगोसे फरायसालिखौ गोग्गाखांहोनो हाबावदों। मख'जाथावदि क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालियाव गासै सा 163 फरायसाफोरा 2022 इं मायथाइनि मेट्रिक आनजादखौ होदोंमोन आरो बेनि मादाव गासै सा 157 फरायसाफोरानो मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेरावनो गासै सा 89 फरायसाफोरा सेथि मासियाव आवग्रिनो हादों। गासै सा 60 फरायसाफोरा नैथि मासियाव आरो गासै सा 8 फरायसाफोरा थामथि मासि आवग्रिनो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसेयैनो 11 सा फरायसाफोरा डिस्टिंक्शन मार्क, 26 सा फरायसाफोरा स्टार मार्क आरो सानै फरायसाखौ 100 अनजिमा लाखिनो हादों होननानैबो मिथिहोदों। क'क्राझार इउएन एकाडेमिनि गाहाय सामलायगिरि कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङा आरो बे फरायसालियाव फरायसालिनि फरायसाफोरनि मादाव सासे फरायसाया गासै 95 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानायखौबो मिथिहोदों। दिनैहाय आङो जायफोर बिजाथिफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन देग्लाय 2021 नि जे बेच गिबियाव आं बिसोरनो हामलायथि बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि जे रिजाल्ट दा जों इउएन एकाडेमि नैबे क'क्राझारनिफ्राय खुब सेटिसफेक्टरि नङाब्लाबो रिजाल्टनि जे पार्सेन्टेज बियो बांद्राय गाज्रि जायाखै जों बुंनांगोन। जोङो देग्लाय सा 163 जन होदोंमोन। बिनि गेजेराव जों रिजाल्टआव नुदों सा 89 जना फार्स्ट डिभिजन थांदों आरो 60 जना सेकेन्ड डिभिजनाव 8 जना थार्ड डिभिजन। बे 7 गथ'आ फेल जादों आरोखि। आरो हाइस्ट पार्सेन्टेज हिसाबै जों नुनो मोन्दों देग्लाय बहुद दावखोबोदों जोंना। हाइस्ट पार्सेन्टेजाव थांदों 95.6% एबाराव। थांनाय बोसोरनि जे रिजाल्ट कभिड-19नि बेवहाय गथ'फोरनि माखासे एचिभमेन्टबो दङ अबयसे खिन्थु बाखिखिनिया बे एसेसमेन्टनि सायावनो होनो थिननायमोनथ' आरो सिगांनि रिजाल्टफोरनि सायाव बेस खालामनानै जिहेतु रिजाल्टखौ बानायनो थिननाय जादोंमोन। बे हिसाबै थांनाय बोसोराव बांद्राय जोंहा बुंनांगौ गैला। एस पार दि गभर्नमेन्ट नर्म्स हिसाबै जि जालांबाय बे जालांबाय आरो देग्लायनि रिजाल्टआ जिहेतु गावसोरनो फरायसाफ्रा होदों लिरदों गावसोरनि मेलेमजों साननानै हनानै बा फरायसालिफ्रा जे बिबान लानानै फोरोंदोंमोन बेवहाय जि फैनाय स्करारफोर आरोखि बियो खुब जोङो थांनाय बोसोरनिफ्राय अनेक माने बाख्नायथावसिन जादों जों बेखौ बुंनांगोन आरोखि। सानै माने जोङो डिस्टिंक्शन हिसाबै 89 जनाव सा 11 जोङो मोन्दों आरो बेनिफ्राय स्टार हल्डार हिसाबै जों मोन्दों सा 26 जन। आं जे सानै गथ'आ 100आव 100% लाखिदों। जेरै बड' साबजेक्टआव जुगामि होननाय सासे फरायसाया लाखिदों आरो सासे सुबुंसार होननाय बिथाङा मेथ्स आरो एडभान्स मेथ्सआव 100आव 100 लाखिदों आरोखि। ओंखायनो देग्लायनि स्कर बोसोरनिफ्राय अनेक साबसिन जादों आरोखि। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101
36360